लोगोफोर आं दायो मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय आरो बिराद गोबावनि उनावसो ओमफ्राय दायो आङो गिर्जायाव थांनो नागिरदों आरो ख्रिस्टमासनि गिर्जा दिनै जागायजेनगोन आरो ओमफ्राय नोंसोरबो भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थाबानो जाबाय आरो नायनानै मोजां मोनोब्लाथाय लाइक खालामनो गोसो कमेन्ट खालामदो ओमफ्राय दायो आङो देखायलांबाय थानोसै भिडिअनि गेजेरजों थ'दो बिदिब्ला भिडिअखौ आं बेयावनो स्टार्ट खालामसै नै सिख्लाफोर इथिं हाय होन नै सिख्लाफोर खारबायसो इउटुब खामदो हाय होन हाय बडिन जानो बाय दे आंखौ खिथिबावदो दे खिथिबावगोन होनबा दे इउटुब खुलिदो खामबाय थानालै Ruli. Balayo ka na. Christmasनि भिडिअखौ माने आं दिनैसो एगारनाय जाबाय आरो माने इडिट खालामनो टाइम मोनथ'वाखैमोन ओमफ्राय आं दिनैसो इडिट खालामनानै एगारखानाय जाबाय आरो ओमफ्रायो बेखिनियानो भिडिअआ ओमफ्रायो एसेनोसै आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय